नुनायाव गोथां गोथां न'निफ्राय खागोदान मैगं नाथाय दैयाव सोमोब्ला गाब ओंखारो। नोंथाङा हाथाय बाजाराव सानफ्रोमबो गोथां मैगं थाइगं बायो नामा? जुदि नोंथाङा बाजाराव मोजां गोथां मैगं बायो अब्ला सांग्रां जा। नुनायाव जाथावना जानो हागौ नाथाय जानायाव नोंथांनि थाखाय देहायाव जोबोद खहा लाबोनो हागौ। नंगौ, बे समाव बरपेटा हलसेलनिफ्राय रासायनारि गाबजों गलाय गथाय बुंफबनाय मैगंफोरनि सायाव मोनसे सांग्रांथि रादाब। मैया बरपेटा हलसेलाव मोननो हायो बेबायदि थगायनानै फाननाय गोथां पटल मैगं। बे समाव जों साफ्रोमबो सुबुंफोरा हाथाय बाजारनिफ्राय गोथां मैगं थाइगं बायना जानायनिफ्राय सांग्रां जानाया जोंनि थाखाय जोबोद रैखाथि। माखासे थगायसुला फालांगिरिफोरनि बे गिख्रंथाव खामानिखौ बरपेटा रडनि हलसेल मैगं बाजाराव नुनो मोन्दों। थगायसुला फालांगिरिफोरनिफ्राय सांग्रां जा। रासायनारि गाबजों गलाय गथाय मैगं थाइगं फानग्रा सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा रायजोफोरनि। रासायनारि मुवाफोरजों फाहामनाय मैगं थाइगंफोरनि सायाव गोख्रों अजद रायजोफोरनि। माखासे आबादारि आरो फालांगिरिफोरा बेफोरबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै गोख्रों अजद रायजो राजाफोरनि। नंगौ, मैया रबिबारखालि बे जाथाय बरपेटा बाजाराव आर्टिफिशियेल गाबजों गलायनाय मैगं थाइगंफोरखौ फाननायनि नुथाया सोराङाव फैदों बरपेटा रडनि बाजाराव। जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो एमएलए रनजित कुमार दासआ नुजाथियो आरो बिथांनि बिथोन बायदियै आर्टिफिशियेल गाबजों बुंफबनाय गलाय गथाय मैगंफोरखौ बाजारनिफ्राय बोखारनाय जायो। नंगौ, बे समाव बरपेटा हलसेलनिफ्राय रासायनारि गाबजों गलाय गथाय बुंफबनाय मैगंफोरनि सायाव सांग्रांथि रादाब। मैया बरपेटा हलसेलाव मोननो हायो बेबायदि थगायनानै फाननाय गोथां मैगं पटल मैगं। माखासे थगायसुला फालांगिफोरनिफ्राय बे गिख्रंथाव खामानिखौ बरपेटा रडनि हलसेल मैगं बाजाराव नुनो मोन्दों।